देग्लायनि बोसोरा मोजाङै मोजां बारलांथों। आरो बयनाबो आइ पवालि पिकनिक स्पटनि सामलायगिरि बिथांमोनजोंहाय फंनैसो मिथिना लागोन। दा सारमोना एसे खोन्थाहरदो माबायदि पाब्लिकफ्रा बे आइ पवालि पिकनिक स्पटआव मथा-मथि दासान्दि मानसिया फैगासिनो दं लावखार ओंखाम जानो थाखाय। मथा-मथि गाज्रिद्राय नङा आरो मथा-मथि जाय फैदों बिसोरनो जोङो सोङो फैग्राफोरनाव जे माबायदि मोन्दों जायगाखौ, प्लेसफोरखौ माबायदि मोन्दों, माबा उसुबिदा जादों नामा। खिन्थु दिनैसिम रावबो पाब्लिकफ्रा जोंनिसिम रायजो राजाफ्रा जोंनिसिम बुङाखै जे जायगा मोजां नङा होननानै। बयबो हामजाजोबदों। दिनै रायमना, कसुगाव, गसाइगाव, टिक्रि, थेला, गरेस्वर, बाक्सा, उदालगुरिनिफ्राय फैनानैहाय बेयाव पिकनिक जानानै जथेस्थ' गोजोननायखौ मोन्दों होननानै दा बिसोरो जोंनि सिगाङाव फोरमायलाङो आरो फैगोन बोसोराव आरो बिनिफ्राय साबसिन बानायबावनो सानदों नामा? बेखौथ' जों दाखाल कटगिला आयेन प्रसासनजोंबो जों सावरायदों। दा जुदि सिटुवेसना जेबो जायाब्ला गभर्नमेन्ट तरफनिफ्राय जुदि एसअपिआ जुदि थिङैनो थायोब्ला बेनिफ्राय साबसिन खालामनो थाखाय सिन्थाधाराखौ खालामनाय जादों आरो दा आङो सारमोनावहाय मिथिनानै लाबावगोन गोजान गोजाननिफ्राय पिकनिक जानो फैयो रायजोफ्रा। दा बिथांमोननिसिम मा खावलायहरनो सानो सारमोन? जोङो बे आइ पवालि पिकनिक स्पट कमिटिनिफ्राय बेखौनो बुंनो सानो जे जाहाथे नोंथांमोना मोजाङै फै, मोजाङै जाफै आरो बयखौबो जोङो वेलकाम खालामो। जाहाथे लावखार ओंखाम जानायाव गोसो मोजाङै जाहाथे जानानै मोजाङै थाङो। आरो बिसेस करे जोङो सेंग्राफोरनिसिमबो मोनसे खावलायनो सानो जे जेनाखि बाइक सालायग्राफोर दा बिथांमोननिसिमबो जों मोनसे खावलायनो सानो जाहाथे बाइकफोरखौहाय नोङो 20 बा 30 स्पिडनि गोजौआव फैया। आरो जोङो लामा पुरा जोङो जायगा सिसि केमेराबो जोङो लागायना दोनदों। बे सिसि केमेरानि रेकर्डजों हयथ' नोंथांनाव नोंथांनि बाइकनि नाम्बारजों एन्ट्रि जानाय लोगो लोगो नोंथांनाव गभर्नमेन्टनिफ्राय नटिस सहैगोन प्रसासननिफ्राय। बेनिखायनो जोङो खावलायनो लुबैदों जायनाखि बाइक स्टान्ट खालामग्रा फंबायफोरखौ जाहाथे नोंथांमोना दालांबाय मोनजेननायनिफ्राय टार्निंनिफ्राय जाहाथे फैनायाव लिमिट स्पिडै फैयो आरो हेलमेटखौ मोजाङै गाननानै फैयो आरो मोजाङै जाहाथे डिसिप्लिनखौ पालन खालामलाङो बिनि थाखाय जोङो खावलायनाय थाबाय। बेनिफ्राय जोङो मिथिनानै लाबावगोन दा आइ पवालि पिकनिक स्पटआवहाय ओरैनो पाब्लिकनि थाखाय रंजा बाजा ओरैनो गेलेनाय मानाय मा लाबोदों बेखौहाय एसे फोरमायहरदो। जोङो बेवहाय लाबोदों रायजो राजाफोरनि बे लावखार ओंखाम जाग्राफोरनि सुबिदानि थाखाय जे बेवहाय जोंहा बटिं दं, बेजों लोगोसे गराय दं आरो बेजों लोगोसे जोंहा ट्रेन दं आरो बेजों लोगोसे जोङो सेल्फि पइन्ट बानायनानै होनाय जादों जायगा नोंथाङा। आरो जोंहा एक्सप' दं, नोंथाङा जुदि सेन्देलफोर, जुथा बायदिसिना न'खराव साजायनो गिलास बायदिसिना कम्बल, गस्ला बायदिसिना जुदि नांगौब्ला दा फैनानै एक्सप'आव फैनानै लांफैनो हागोन। खिन्थु जोंनि एसअपिआ फुंनि 8टानिफ्राय 4टासिम, दा बे 4टानि गेजेराव मानसिफ्रा आउट जानांगौ आरो 1 जानुवारिनिफ्राय दा बेसेबांसिम सोलिबावगोन, बेसेबांसिम थाबावगोन पिकनिक स्पटआ? जोंनिया बे पिकनिक स्पटआ बे फुरा जानुवारि कमप्लिट, जानुवारि मास जोबजासे जों खालामगोन। आरो जुदि रायजो राजाफ्रा जुदि बयबो अहरह फैबाय थायोब्ला जों बेखौ एक्सटेनसन खालामनाय जागोन आरो बारायना होनाय जागोन आरो जोंहा नै बिनानाव प्रिस मेथाखौ लोगो मोनबाय। माबायदि मोनदों? मोजां मोनदों आरो आंहा पिकनिक जानानै दाखालि ओरैबायदि गाज्रियाव दङ। जोंबो जादोंमोन नालाय हजोंहाय लोगोफोरजों बेनाव अबस्था खालाम जानानै दं आरो मोजां मोनबाय दे आदाखौ लोगो मोननानै। दे हेपि निउ इयार बयनिसिमबो। गोदान बोसोरनि जै देग्लायनि बोसोरा मोजाङै मोजां बारलांथों। आरो बयनाबो